खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसाम केबिनेटआ 6थि फारिलाइ ओनसोलफोराव जौगानायखौ बांहोनो थाखाय 474 मासि सोरजिनो गनायथि होदों। BTCनि VCDC अफिसफोराव 420टा पस्ट सेक्रेटारिनि साख्रि ओंखारसिगोन। मोनसे मख'जाथाव आगान लानानै आसाम केबिनेटआ आसामनि 6थि फारिलाइ ओनसोलनि सिङाव थानाय गामि गौथुम जौगाखां आफाद VCDC आरो गामि जौगाखां आफाद VDC मावख'फोराव नेहाथारिनि 474 मासि सोरजिनो गनायथि होदों। बे थिरांथानि थांखिया VCDC आरो VDCफोरखौ गुदि थाखोआव जौगालु बिथांखिफोरखौ सांग्राङै बिथांखि बानायनाय, खुंनाय, सायख'नाय आरो नायदिंनो गोहो होनाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मासिफोरखौ गाहायाव होनाय बायदि राननाय जागोन। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTCआव 420, डिमा हासावआव 28 आरो कार्बि आंलं आरो सोनाब कार्बि आंलंआव 26। बे आगाना 6थि फारिलाइ ओनसोलफोराव गासै जौगानायखौ रोखा खालामगोन, जायजों VCDC आरो VDCफोरा जौगालु हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंनो हागोन आरो ओनसोलाव दाजाबारि सोलायनाय लाबोगोन। नैथि खौराङाव दङ आसाम सरकारा रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिरखं गाथोन खालामगोन। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा रुपसि बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनानै गुरुदेव कालिचरण ब्रह्म बिरखं गाथोन दोननो सानथांखि लादों, जायनि थांखिखौ आसाम आयेन आफादनि जानो गोनां दुफां बोथोरनि जथुम्मायाव थिसननाय जागोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सप्तायारि केबिनेट जथुमनि उनाव बे बाथ्राखौ फोसावो आरो बुंदोंमोन दि सरकारा गनायथिनि थाखाय मिरुनिसिम खावलायगोन। मुं सोलायनो थाखाय आयेन आफादनि गनायथिनि गोनांथि जायो, जाय थांखिखौ जथुमनि थाखाय मोनसे गाहाय एजेन्डा आयदा बानायो। क'क्राझार आरो धुबुरीखौ सिबिथाय होग्रा बे बिरखं गाथोना गाहाय भारतारि नोगोरमाफोरजों गाहाय आसामनि फोनांजाबनायनि थाखाय गोनांथि दं। बिरखं गाथोननि मुंखौ सोलायनो थाखाय सोरखारनि थिरांथाया गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बिहोमाफोरखौ मान होयो। थामथि खौराङाव दङ MLA सुरेन फुकनआ गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव 1 लाख रां अनसुंथाइ होदों। खौसेथिनि इसारा महरै दिग्बयनि मानगोनां MLA श्री सुरेन फुकनआ मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनानै गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव 1 लाख रां अनसुंथाइ होयो। गिबि मन्थ्रिया फुकननि फारसे साबायखर बावदोंमोन आरो आसामनि रैखाथि नाजानायाव मख'जाथाव बिहोमाखौ सिमान लादोंमोन। बे गेदेर हाबाया रायजोनि हाबाफारिफोरखौ हेफाजाब होनाय आरो गोनांथि गोनां सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय फुकननि रादायखौ दिन्थियो। बे अनसुंथाइया पुन्जिनि फुंखाफोरखौ गोख्रों खालामगोन, जायजों आसामाव बांसिन गोहोम गोनां खैफोद फिन्नाय आरो रैखाथि होनाय खामानिफोरखौ जाफुंसार खालामगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ अरुणाचलाव आसामनिफ्राय लांखारजानाय 12 बोसोर बैसोनि गथ'सानि जिउ गोमानाय हालोदाव मोनदों। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि शदियानिफ्राय लांखारजानाय सासे 12 बोसोर बैसोनि फरायसानि गोथै सह'खौ बुधबारखालि अरुणाचल प्रदेशनि कालिखला ओनसोलाव मोननायनि उनाव मोनसे बिखा खामथाव दुखुनांथाव जाथाय जादोंमोन। जायगाखौ सासे लांखारग्राया फोरमायदोंमोन, जायखौ सिगांनि मोनायाव खानाय जादोंमोन। अरुणाचल पुलिसआ बेनि सिगां मंगलबाराव सानै लांखारग्राफोर नजुस तामाइ आरो गबिन तामांखौ खादोंमोन, नाथाय दुखुनांथावै उन्दै गथ'साखौ समाव रैखा खालामनो हायाखैमोन। गाग्लोबजाग्रा हिन्जावसाखौ 22 जुलाइखालि फरायसालिनिफ्राय न'आव फैफिननाय समाव खावनाय जादोंमोन आरो बिथांनि नखरा 25 लाख रां हगारनायनि दाबि खालामजादोंमोन होनना खौराङाव मोननाय जादों। नाजासेयावबो उन्दै गथ'सानि जिउखौ रैखा खालामनो हायाखैमोन, जाय गासै रायजोआव दुखुनि थासारि सोमजिहोदोंमोन। बे जाथाया सुबुं समाजखौ दुखुआव खोख्लैदों आरो बिबानगिरिफोरा जाथायखौ आरोबाव नायबिजिरगासिनो दं। दुखुनांथाव फिथाइया ओनसोलाव रैखाथि आरो रैखाथिनि सायाव जिंगा सिखांदों।
बाथि खौराङाव दङ बांलादेशआव लांनाय समाव मा 69 सिखावै लाबोनाय मोसौ जब्द, साद'खौ हमदों। BSF आरो मेघालय पुलिसआ नसुंसेनि रायजो मेघालयआव सिखावै लाबोखोमानाय मा 69 सिखावै लाबोनाय मोसौफोरखौ बुधबारखालि मेघालयनि गार' हिल्स जिल्लायाव भारत-बांलादेश सिमायाव थानाय दालु गामि ओनसोलनिफ्राय मोसौफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। सिग्रोमग्रा हानजाया गंब्रै गारि जगायनाय समाव जुनाद फालांगि खालामनाय समाव मोसौ फालांगि खालामनायनि दायाव सा6 भारतारि सिखाव फालांगिरिफोरखौ खादोंमोन। BSFनि मेघालय फ्रन्टियारनि मोनसे गोजौ सुलुंनि बायदिब्ला BSFनि 100 बेटेलियननि मोनसे हानजाया मेघालय पुलिसजों लोगोसे गार' हिल्स जिल्लायाव बांलादेशनि सिमाजों नांजाबनाय दालु गामि ओनसोलाव मोनसे जथाय अपारेशन खालामदोंमोन आरो मोसौफोरखौ जब्द खालामदोंमोन। सिखाव फालांगिरिफोरा गंब्रै गारिफोराव मोसौफोरखौ आबुं खालामनानै बांलादेशआव हाबनो नाजादोंमोन। बे खौरांखौ आन्दोआव मोननायनि उनाव मोसौफोरखौ पुलिसजों मोनसे सिग्रोमनायाव जब्द खालामनाय जादोंमोन। मोसौजों लोगोसे मोसौ रोगाग्रा गंब्रै गारि आरो सा6 सिखाव फालांगिरिफोरखौ सिगांनिफ्रायनो खानाय जाबाय। जब्द खालामनाय मोसौफोरनि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना साननाय जादों। उनाव जब्द खालामनाय मोसौफोरखौ जायगानि दालु पुलिसनो गथायना होयो। द'थि खौराङाव दङ आसामाव 2 कौटि रांनि हेर'इन हमदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला आसामनि कार्बि आंलं जिल्लायाव पुलिसआ बुधबाराव सासे सुबुंखौ खायो आरो 2 कौटिनिबो बांसिन रांनि हेर'इन जब्द खालामो। मोनसे स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै पुलिसआ नागालेन्डनि डिमापुरनिफ्राय फैबाय थानाय गंसे कारखौ जिल्लानि बरपटार पुलिस थानानि सिङाव थानाय कक्राझन चेक पइन्टआव हमनो हायो। नागिरनाय समाव पुलिसआ गारिनि मोनसे आन्दोनि कम्पार्टमेन्टनि सिङाव 22 साबोननि बक्सआव दोनखोमानाय 298.58 ग्राम हेर'इन बोखांनो हायो। पुलिसआ बुंदोंमोन दि हमजानाय सुबुंनि मुंखौ आसिकुर रेहमान होनना मिथिनाय जादों। 7थि खौराङाव दङ 8,000 टि ट्राइब आर्टिस्टफोरजों मेगा झुमुर मोसानाय दिन्थिफुंनाय खुंगोन। आसाम सरकारा 20 नबेम्बराव गुवाहाटीआव मोनसे समायना झुमुर मोसानाय दिन्थिफुंनो थियारि जादों, जेराव गासै रायजोनि 800 साहा बागानफोरनि 8,000 दिन्थिफुंगिरिफोर दङ। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया सप्तायारि केबिनेट जथुमनि उनाव खौरां बिजोङाव बुंदों दि मुलुग रेकर्डआव हरखाब नाजायाखैब्लाबो दिन्थिफुंनाया 12,000 महरगिरिफोरजों थांनाय बोसोरनि जाफुंसार गिनिस वर्ल्ड रेकर्ड ब्रेकिं बिहु दिन्थिफुंनायनि उनाव जायो। दिन्थिफुंनायनि थाखाय मोनसे मेथाइ रेकर्डिं जाखाबाय आरो थाबैनो फोसावनाय जागोन। शर्माया झुमुर आरिमुगिरिफोर आरो दिन्थिफुंगिरिफोरखौ थुलुंगा होनाय आरो सिगांनि मोनदांथिफोरनिफ्राय सोलोंनानै मोनसे गोरोन्थि गैयै मावफुंनायखौ रोखा खालामनायनि थांखिनि सायाव गोसो होदोंमोन। बे हाबाफारिखौ सरुसाजाइ स्टेडियामाव खुंनाय जागोन, जेराव आसामनि साहा हारिसा हारिनि धोनि हारिमुआरि दोरोंखौ दिन्थिफुंनाय जागोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङाव दङ आसामनि गाहाय अनसाइ बिथांखि अरुणोदय 3.0 आ 20 लाख गोदान मुलाम्फा मोनग्राफोर दाजाबदेरगोन, गासै 47 लाखसिम सौहैबाय। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मैया 31 जुलाइआव मोनसे केबिनेट मिटिंआव फोसावनाय जादोंमोन, जेराव गोसो होनानै बुंनाय जादोंमोन दि मुलाम्फा मोनग्राफोरनाव आरजाथाव जानो थाखाय आधार आरो रेशन कार्ड मोन्नैबो थानांगोन। सरकारा गावनि आबाद बायनायनि नाजानायखौबो गोख्रोंसिन खालामदों। माइ आरो बेसरनि बायनायनि थांखिखौ बांहोनाय जादोंब्लाबो बेसरनि बायनाया बे बोसोराव 11,000 मेट्रिक टननिफ्राय फैगौ बोसोराव 30,000 मेट्रिक टनसिम 3 गुन जानायनि आसा दं। जायगायारि फालांगियारिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय आत्मनिर्भर आसाम अभियानआ मोननै खोन्दोआव 30,000 आर'ज गाबगिरिफोरनो रां रानगोन। 30 सेप्तेम्बराव जानो गोनां गिबि खोन्दोआव जिल्ला वार मोगा-मोगिनि उनाव साफ्रोम सायख'जानाय आर'ज गाबगिरिनो 2 लाख रां होनाय जागोन। गिबि मन्थ्रिया ग्रेड 3 आरो 4 साख्रिनि आनजादफोरखौ मोजाङै खुंफुंनो राहाफोर, अमृत बृक्ष 2.0 नि सिङाव मोनसे थांखि गोनां बिफां गायनाय हाबाफारि आरो रायजोआव VIP हारिमुखौ फोजोबनायजों लोगोसे गोबां गुबुन हाबाफारिफोरखौबो फोरमायदोंमोन। खुंथायारि सोलायनायफोराबो सिमाङाव दङ।
लेङाइ जिल्लाफोरखौ 2 अक्ट'बरनिफ्राय जिल्ला समान महरै थाखो रानफिननो थि खालामनाय जादों। बेजों लोगोसे सरकारा गोनांथार सिबिथाइफोरखौ साबसिन खालामनो थाखाय गं 13 मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालिफोराव गोदान आधार मिरु गायसननो सानथांखि लादों। थि गुदि खिथा होनाय जायाखैब्लाबो बोसोरनि जोबनायथिं खेल महारा 2.0 खौ जागायनायजों गेलेमु सेक्टराव गोदानै नोजोर होनाय नुनो मोनगोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।